मेगन गैयाबा संसार गैया आं बेखौसो डाइरेक्ट खालाम बुंगोन नै जोंहा बुरिया साउथ फिल्मनि एक्ट्रेस जाबाय नङाबारे बहा मावख्रुबनानै जानांगौ हौवायानो होथेग्रु गोनांसो सिख्लाफोर बिनिखायनो हाबदान नायना लाखा माबायदि जायो दासो मोनदो संसार जानाय हेलौ लोगोफोर फैलायबाय ने मोनसे गोदान भिडिअ लानानैहाय माबा केमेरा मोखां नायबा मिनिनोसो ओंखारबाय आं सामफ्रामबो खावब्लाहाय ओइ बिमा नों लाबायलाय आं हालालै मिनिनो ओंखारजोबबाय बिरादनो फैलाय रबट खेथियकफोरनि थाखाय आरो दा नैबे मेचिनहा जेनेबा गासिबाबो गैजोबा 100आव 50%आ दङ 50%आ गैया मिथिनो लुबैयो दामफ्रा बेसेबां लायो आरो माब्रै मोनगोन खायसे मिथिनायाथ' मिथिनायसै मिथियैबो थायो नालाय ओंखायनो आं खोन्थानोसै आरो दा मेचिन थानाय हिसाबै बियो अलरेडि कमप्लिट न'सिम सफैनायसिम जोंहा 53,500 जा लानाय आरो न'सिम सफैनायसिम ओमफ्राय जोङो बेवहाय साबसिडि 20,000 रिटार्न मोनफिननाय आरो माने मास मोनब्रैनि उनावहाय मोनदों आरो माने माखासे प्रसेस दङ बे साबसिडि खारफिननायनिबो बेफोर प्रसेसखौ खारनानै दिहुनना लाफिननो हायो आरो 20,000खौ माने मेचिननि दामथारा बेसेबां माने 53,500 गोलैया आरो 33,000 बिदि सामथिं बिदि गोलैगोन आरो मेचिननि दामथारा ओमफ्राय बिथिं केरिं चार्ज माबा चार्जजोंहाय 53,500 गोलैदों आरो न'सिमावहाय दा आंना मेचिना मोननै दङ नैबे जाबाय सिट नै बिदि बनायग्रा बियो बिदि ओमफ्राय प्लेन ओमफ्राय नैबे आगर होग्रा दं आरो मोनसे नैबेनि बे आगर होग्रा बे मोननैजोंसो दै मोननैजोंसो 53,500 गोलैदों आरो कमप्लिट बेनोसै लोगोफोर दाना खायसे मिथियैखाय आं खोन्थाबाय माने कमेन्टबो हरलायसोदों मेचिना बेसेबां लायो बेसेबां मायो माने माखासे मानसिफ्राबो जेनेबा गासिनावबो मेचिन दङ बे नङा 50%आव दङ 50%आव गैया बर'नि गेजेरावबो गोबां रबट खेथियक दंथ' बेफोरो मिथिनो लुबैयो ओंखायनो खोन्थानाय जाबाय आरो नैफोर स्क्रेप नैफोरो ओमफ्राय नैबिदि नै बिराद बुरजा नानांगौ दङ दिनैहाय बेखौ नाजोबनांगोन आरो नै बे दंजोबो नै दा मालफ्रा मैया नानो मोनासै सेवनाय बायदि जाजोबलायबाय नै फुरा नैबाव दं नै दायो जोङो नैबेखौ नाग्रोसिगोन ने बुरैयाहाय स्टार्ट खालामबाय दांजेनग्रोबाय आरो बुरैयाहाय गेसाव गोफोन दांनायानोसै जोंनिया खामानिया बेनोसै नै बुरै दं आरो आं दं आरो खामानियावहाय बेबायदिनो होख्लायलायबाय थाखायो आरो जोङो खामानि दामानिखौ मावनाया मिनिदों बुरैया मैया नानो मोनासै नै दा माने सेवनाय बायदि जाजोब्बाय नै बिदिनो हर बासि थाबाथाय बिदिनो जायो मालफ्रा नै जोंहा बुरिया साउथ फिल्मनि एक्ट्रेस जाबाय ससमा गानलायबाय नासिगोन बियो ने माने ससमा गानाबाबो जाया नालाय एसिडनि खामानि मावनाय जायो नांगौ जायो आरो मा सानदोंमोन नोंलाय हौवा लानानै आराम देलाय थानो मोनसिगोन आंना साननायमोन नामा नोङो आंलाय सानदोंमोन मा हौवा लानानै आराम जाहैनोसै हौवानि न'आव हौवाजों इदिनो साननायमोन आरो दालाय मा मावख्रुबनानैसो जानांगौ नङाबा दासो मिथिबाय हौवा लाबा आराम मोनजागोन साननायमोन आरो न' मोनजाया बिमा बिफानि न'आव थानानै मा बेसेबां आराम मोनजायो बिनिख्रुइ बांसिन मोनजागोन इदि साननानै फैनायमोन आरो नङाबारे बहा मावख्रुबनानै जानांगौ हौवायानो होथेग्रु गोनांसो खुगायाव लिपस्टिक लानानै आखायाव न' पालिस लानानै मेगनाव ससमा लानानै थाबायदिं जानो साननायमोन नामा बिदि मोनजागोन साननायमोन गारि सिं सिं बेरायनो मोनगोन पार्कआव बेरायहैनो मोनगोन साननाय आरो नङाबा बहा गेसाव गोफोनसो मावनांगौ बडिफ्रानो ग्रोन जासिगोनलै बिदि रबटनि खामानि मावबाय थानानै मेचिन फिदिंना मेचिन फिदिंना आंखौसो डाइलग होदों नों मालाय हिनजाव लाना आराम मोनजागोन साननायमोन सानाखैमोन साननायालाय बेबायदि होमबालाय माथो बेबायदि जागोन ना सानाखैमोन आंबो होमबालाय माथो आंबोथ' सानाखैमोन ना आंलाय सानदोंमोन मा गाहाम मोनजागोन हौवा लानानै हौवाजों आराम बेराय मोनजाफागोन साननाय आंथ' आरो बोलो होख्रुब मावना जाखानांगौ आरो नै
बेफोर बुदिफ्रा मथा मथि बै बुदि बिल्डारनि बायदिसो जासिगोन बे बोलो होनानै फिदिंबाय थानांगोन नै लागाव गैया बेबायदि मावना जानाङो आरो न' माथो सानदों नोंलाय गैयिनि अबस्थाया बिराद गाज्रि जामारलै मावनानै जा होमबाबो निखावरिया फाब नङा होननायखौ मिथिया नोङो बेफोरखौ साननानैथ' मावदोंलै मावना जादों नै खस्थ'बाबो माव आरो माव नै बेसेबां मैला मैला मावनो गोनां जायो नै बेफोरखौ नाय एसिडनि बावसो एसिडजों बनायनाय बेफोरखौनो मावना जानांदों जोङो बे जिबन मोनसेया बिदिनो मावनाय दांनायहायनो थांसिगोनदां बेबायदि गानै जोमैहाय बेलेगफोरबायदि हेड गुड उदां थाबायनो बेरायनोथ' मोनखानाय नंला बायदि मोनबाय आं बे जिबन मोनसेयावहाय बेबायदि मावै दाङैनो जाबाय थानांसिगोन आरो उपाय गैया मावाबानो मोनजायै बायदिसो हिनजावाबो हिनजाव एसेबो न'फ्राव बिमा बिफानि थाखानायबा आरामै बिमा बिफानि सम्पतिखौ दाबि लानो हागौमोन दा हिनजावाबो गैया माखौ दाबिनानै दम दाद्रि होनानै माखौ बिना लाबोनो गैया हिनजावाबो गोरिब न'खरनि जाहैबाय हिनजावाबो गैयिखौ नुनानै माथो लानाय नोंलाय लानाय गावहानो सिथाब आंजों खामबाय थाबायबा नङाब्ला माहा लानोमोन बुंलाय बिदि बुंना होयो बिदि बुंना होयो मिसा मिसि थगायदोंसो आंलाय बिराद खारखोमा बायसोनायमोन हाथारासै दायो आंहा बेवहाय नानाया फाइनाल जाबाय दा आगर मेसिनावहाय होसिन आरो बेखौ नैबे मेसिनखौ नैबिदि बोखानानै लानांगौ नोंनि फिदिंनो हानाय माबासिम लानांगौ आरो एखेबारे ससमाया खिन्थु रबट नानायाव एक नम्बर दै मेगन गैयाबा संसार गैया आं बेखौसो डाइरेक्ट खालाम बुंगोन एसिड लगायनायावनो जा सिट बनायनायावनो जा दाने फिसा बै दैफोर थायोना एसिडजों मिक्सार खालामनायफोर रेजेरोना माने मेगना नांबा द्रेम आलुवो बिनि थाखायनो एकदम मस्ट इम्परटेन्ट हिन्जावा नै आंहा दायो आगरखौ होदों बेबायदि जायोलै बुरै स्टुलाव हाबलायदों हनै नानाया सिख्लाफोर बिनिखायनो हाबोदान नायना लाखा माबायदि जायो और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना न'खर जायोब्ला उपाय गैया माने कन्डिसनानो ओरैबायसा खालामो मानसिखौ सोरबा बिदि बुंना होयो नों मावाबानो उपाय गैया दा बुरैखौ नायनानै सोलों आरो स्टुलाव हाबलायदों नै नानाया पुरा बोलो होबाबो माने हायाबाबो मावनो गोनां जायोथारो बेनिखायनो सिख्लाफोरा एसे नायनानै आन्दाज खालामना लाखादो आरो हाबा हुखा जायोबा बिया बारु जायोबा माबायदि जायो नै बिदि मावनो गोनां जायो बेखायनो साख्रि बाख्रिखौ सिगां खालामग्रो बिनि उनावसो हाबा जानोसै आं होनना सिन्था खालाम सिख्लाफोर नोंनि बुंनाय बायदि मोनजोबो हा होमबा नोंहानो मानो गैया बेनोथ' साख्रि बाख्रि गैयियावनोथ' नों खस्थ' मोनबाय दा जुदि साख्रियाल हौवा मोननायबाथ' नों बिदि मावनाङामोन ना बिनिखायनो आं सिख्लाफोरखौ बुंखादों आरो नंगौना नङालै बुरै नंगौ नै नाय बुरैखौ बिसोरा अननायबो मोनोसै आं बुरैखौ बिराद नै आंजों मावफा बुरै जालांबाय नोंखौ दा बुरै नों देनांहाय बुरै अना बियो बुरै जाबाबा नोंखौ अनबाय थागोन बेबायदिनो नों आंजों इसिबां मावफायो खामानि दामानियाव हेफाजाब होबाय थायो नोंखौ देनां बुरैबाबो मोजां जाहोगोन आं नाजोंबो मोनासैलै दा टिउसनाव लांनांगौ आरो नै दाहाय नानो हासिगोन नामा जानानैसै ओइ मेंबाय मेङाबा थायो बिदि दा मिथिनायाव बुवाखौलायामोन आं नोंहासो मानो आंखौ मा नुनायनि खिथु खारबोबाय थानाय माला खारफानायलै मा खारफायाखै मानि एसे आलमारियाव आवथायना दोनगोन हेन बुरखाय लांनांगौ नोंलाय आंखौलाय लानांगौ दासो मोनदो संसार दानायखौ देमालि मोननाय हो दासो मोनदो wah jaguar ini dia jaguar gotop saja jalan ओरै जुनानै लाजालायगोन ओरै
बानायबो मिथिया जोबनाय मिथिया मावनांनायल' मावनांनायल' गरमबाबो माबाबो आरो संसार जानायलाय माखौथो बुंदों बेफोरखौ मावना जानांगोन दा होनबाबो ना जाहानियाव अयथासारद्राय दंफायो मावनानैबो ना मोनगानो ना मोनजोमो ना लुबैनायखौनो जानो मोनो लोंनो मोनो बादों आं फिसौ गारहरजोबगोन आं हाब्रु हाब्रु गासिबो थाखा थफ्ला दांदोंरा नोङो थाखा थफ्ला दांदों होनना आं मोनो होमबालाय आंखौ फानना आंखौ थाखाखौ आनजावनो हो मा नांगौ नाङा बायनानै लानो हो नोंसो आनजावो दा आं मावखानायल'सो मोना आरो नों बेखायनो होआ आरो आं नोंनो होयो होयिखायनोसो माबा दख'ना गोदान दाखालिसो दख'ना गोदान बायना लाबोना होदों माथो आं गावनो गांसे हिनजावफ्रा बेबायदिनो मारदांलै मोनगानबाबो नाम होआ हौवाखौ गैया मोनाखैल' होनना बुंबाय थायो ओइ हिनजावफोरनि जादा बेबायदि नामालै मोनबालाय मोनबाय मोनदों मोनो होनना लागोन दा नाम गैया होबाबो आंखौ लाबाय थानाङा रागा जोंनो मारदों आं साला फिसौ गारहरगोन आं बुस्थु